Wah, lokal. थालिर बिलाइखौल कभारानो फिसा कभार गैया माने बेनाव ओंखायनो थालिरखौ होबाय आरो या देखो एसे एवबा मोजां बिदिनो लासैनो दै होदो नै गाइस अमा एवनो नागिरदों अमा ओरैनो अमाया बिबुआलाय बोरो बिबुआ सिगां थाजोब्बाय बिबु बेदर मोजां जोना हा बेदर गोजा संगोन ना buat lana hana bila para kisah lah. Coba dia na? Hah? Coba. Coba tu, iya boleh. Kali bila lana nggak pindah orang. Ya pulang sudah jadi. कैसा बना रहा है या देखो वाह लोकल थालिर बिलाइखौल कभारानो फिसा कभार गैया माने बेनाव ओंखायनो थालिरखौ होबाय आरो या देखो एसे एवबा मोजां बिदिनो लासैनो दै होदो आरो बिथैबो दंबावसो ना बिथै होगोन इयाव बे बिथै जाबाय ना बिथैया गोखा जादों हालदै गारगोन रुयाखैना Nhiều hôm lấy không? Mà đó haldi ya bao giờ mà thì cái này नै गाइस जोंना बेदरा मोनबाय बरियानो वाव बरिया स' गाइस नै जोंहा जाखां लोंखां दुब्लि बारियाव एसे बेरायनो फैदों आरोना गोबावजों फैनाय जायो जिहेतु ओंखायनो दुब्लिखौ एसे नायनो होननानै फैबाय आरो माइखौ मायानो जि मोजां जाखादो सोमखोरनो सान्दुंआबो ओरैबायदि गोसा आयु बिदि समाव नायनो माइखौ बिराद मोजां जायो आरोना आयु फाइनालि दासो सान्दुं गोसानिफ्राय सफैबाय आं सायायाव नै जोजोब्बाय आइदै जि जोखाबाय सासे हाब्रुआव गेलेगासिनो न'आव थांसो फैदों माबार नै आथिङा आलारि दंसै आलारिया बौदों खोमा ना ए गसासो ओंखारबाय माइनि ए नै ओंखारबाय माइया एडभान्स इयो ना नै जोंना हाजोआ खाथिथार जि बरिया नुखादों जाबाय Hey!
Hore, moजांसो मोनदों गेलेनो. दै! Hore! Lama गाज्रिलै गथ'.